खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय बावनाय थाबाय। दिनै जोंहा ब्रैथि माइनाव फोरबो। बे माइनाव फोरबोआव बयखौबो जोंनि माहारिनि बे फोरबोखौ फालिनाय रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बावनाय थाबाय। आरो जोंहा साननै सिगाङो जोंनि आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगৈ बिथाङा रुंसारि जाना थांबाय। जाहाथे बिथांनि जिउआ स्वर्गयाव जायगा मोनो बिनि थाखाय आङो आंनिफ्राय आनान गसाइनिफ्राय आरज गाबनाय थाबाय आरो बिथांनि न'खरा जाहाथे आलो गोजोनै बे संसाराव माने बासिना थानो हायो बिखौ आं आरज माने आनान गसाइनि खाथियाव माने आरज गाबनाय थाबाय। जोङो जोंनि UPPL हान्जाया बे खेबाव बे BTR बिसायख'थियाव जों गोख्रोङै बाहागो लादो आरो जोङो बाहागो लानाय लेखायाव दिनै BTR हालामनि गासैबो रायजो राजाया जोंखौ गोख्रोङै मदद खालायनानै जोंनिनो सरकार दानो थाखाय खाबु होनो नागिरदो। दिनै बेबायदिनो आंखौ जोंनि हान्जाया 34 नं खालिंदुवार बिहाबाव आंखौ बिजाथि हिसाबै बिबान होदो। दिनै आंनि हान्जाया कर'नानि बे समावबो दिनै जोङो 10 मास जोंनि हान्जाया खामानि मावबाय आरो रायजोनि गेजेराव जोङो गोख्रोङै रायजोफोरदो माने जोङो गोख्रों सरकार लाबोनो थाखाय जोङो हदाय मोनसे मेल लानानै जोङो दिनै जोंहा खालिंदुवार बिहाबाव गुबुन हान्जानिफ्राय जेरै BPF हान्जा कंग्रेस BJP निफ्राय फ्राय जोंनि बे हान्जायाव 8500 जन माने भटार्सआ जोंनि बे हान्जायाव जइन जाबाय। बेनिखायनो आङो दिनै रोखायै बुंनो हायो दिनै जोंनि UPPL हान्जाखौ खालिंदुवार बिहाबाव फेजेननो हानाय खुनु हान्जायानो गोहो गैया। साननै सिगाङाव जिहेतु BPFनि सुबुं गोमालानायाव बनजार दैमारि बिथाङा जे UPPLनि सोद्रोमाफोरखौ बा एबसुनि सोद्रोमाफोरखौ पदयात्रा खालामबाय थानाय समावनो बोरमा दैखांना लांनो बाथ्रा बुंगासिनो दं, बेयो बेसेबां सैथो? जे सोलायनायनि थाखाय मोनसे गाज्रि थासारिनि थाखाय आरो BPF हान्जाया जिबायदि जाख्ल'नाय आरो मोनसे राजा बायदि सामलायनायखौ जोङो बे खेबाव जोंनि BTR हालामनि थाखाय जोङो माने बिदाय होनो थाखाय बै हान्जाखौ जों लानाय जादोंमोन। बेयाव आङो बनजार दैमारिखौ मोनसे प्रेस मिट होनाय नुनो मोनदों। बिथाङा बुंदो जे UPPL हान्जानि गासैबो मानसिफोरानो बोरमा सिखाव होननानै बुंदो। आं नोंथांखौ बुंनो लुगैयो बा सोंनो लुगैयो, नोंथाङा मा बोरमा सिखाव खालायनायखौ माबा प्रमान होनो हागोन नामा? रोखा प्रमान हायोबा हो। आङो बेखौ नोंथांनिफ्राय बे फिननायखौ लुगैनाय थाबाय। नोंथाङा दिनै सासे बे बिसायख'थियाव दिनै रायजोखौ नि थाखाय मोनसे सरकार लाबोनो थाखाय माने मोनसे बिबान लादो। दिनै नोंथाङा मा UPPLखौ बोरमा खावनायखौसो नुबाय नामा? नोंथाङा रायजोनि गेजेराव थांनानै नोंथांमोना 17 बोसोराव मा खामानि मावखो, मानि थाखाय नोंथांमोनखौ रायजोआ गाज्रि मोनखो नोंथाङा बेफोरनि थाखाय रायजोफोरदो सावराय। नोंथां बनजार दैमारि, नोंथाङा नुनो मोनदो नोंथांमोना रायजोनि गेजेराव बिबुंथि होनाय जेबो मोनसे थांखि गैया नामा? बा बे बोरमा खावनायखौसो नोंथाङा नुनो मोनबाय। जोंनि हान्जाया बेबायदि बोरमा सिखाव नङा। जोङो बे खेबाव नोंथांमोनखौ माने दिनै जोङो फ्राय गासैबो 40टा बिहेबावनो रोजा भटआव नोंथांमोनखौ फेजेननो थांगासिनो दङ। मात्र नोंथांमोना रेडि जा आरो नोंथांखौबो आं खावलायनो लुगैदो, नोंथाङाबो जाबायदि रायजोनि बे ओनसोल जौगाहोनायनि गोबां रां नोंथांमोना जाख्लावबाय, जों अलरेडि गासिनो दङ। नोंथाङा जेलाव थांनो रेडि जा। आं बुंखाबाय नोंथांखौ, नोंथाङा बे खेबाव
कदआव आगान होयै नोंथाङा माने खाबु मोननाय नङा नोंथाङा बिनि थाखाय रेडि जा बोरमा बेफोरखौ बोरमा खावनाय मानाय बुंनानै थगायनो नाङा रायजो राजाखौ आं बेखिनिखौनो नोंथांखौ बुंनाय थाबाय गोजोन्थों बेबाराव बेसां भट लानानै सारा देरहागोन नामा नाय रायजो राजा नोंथांमोन बि खेबाव दिनै खालिंदुवार बिहाबाव जोंनि माहारिल' नङा दिनै बयबो गुबुन माहारिफोराबो BPF हान्जानि उपराव खुद्रिनाय फैबाय आरो 17 बोसोराव बिथांमोना जाख्ल'नायनि अनगायै आरो बिथांमोनासो भारत सरकारनिफ्राय बा असम सरकारनिफ्राय रां फैयोबा बै क'क्राझारनि एसेम्ब्लियाव थांना घन्टासेनि थाखाय बै रांखौ बिथांमोना रानो रायजोनोथ' जेबो होनो हायाखै दिनै बिथांमोना सरकार मानो दायो गावसोरनि थाखायसो बै सरकारखौ बानायो बिथांमोना सानो बियो बिफानि सम्पति होननानै बेनिखायनो मात्र बिथांमोना बे रांखौ जाख्ल'बाय मात्र जेलाव थांनो थाखाय रेडि जाबानो जाबाय नोंथांमोना बेखौनो बुंनाय थाबाय आरो रायजो राजा नोंथांमोन बे खेबाव आङो बे खालिंदुवार बिहाबाव रायजोनि गोबां रोजा रोजा मदद मोनबाय आरो जोङो दिनै आङो बे बिहाबाव सबनिस्रि माने रोजा रोजा भटआव आङो रोजा रोजा भटआव देरहानो थांगासिनो दङ जोङो खालिंदुवार समस्तियाव जोंहा 11टा प्राइमारि कमिटि दङ आरो 64,000 भटार्स दोङो आरो जोंहा बे टटेल 11टा प्राइमारियाव जोंनि UPPL हान्जानिनो जोंहा 17,700 माने UPPL हान्जानि गोख्रों सोद्रोमा बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दिनै आरो बेबायदियै जोङो दिनै बे माने खालिंदुवार बिहाबाव दिनै जोंनि माहारिनि अनगायैबो गुबुन माहारिफोराबो बयबो सोलायनायनि थाखाय आरो बिखेखयै जोंहा जि बिटिआर गोरोबथा जाना थांबाय बै गोरोबथाखौ आबुं महर होनो थाखाय बयबो माने आंनि खालिंदुवार बिहाबल' नङा दिनै जोंहा 40टा समस्तियाव गासैयावबो जोङो बिजाथि होदो दिनै गासैयावबो नङाबाबो जोङो खमैयावनो 32सो माने सिट जोङो लानानै बे खेबाव जोङो सरकार दानो थांगासिनो दोङो आरो जोंहा दिनै प्रमद बर' बिथाङा सासे सागोनगिरि हिसाबै 27 जानुवारियाव मोनसे भारत सरकारजों मोनसे गोरोबथा खालायबाय आरो बिथाङानो दिनै बे बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ बेनिखायनो दिनै रायजोनि मोनसे एकदम गोख्रों सरकार जोङो दानो थांगासिनो दङ आरो जोङो देरहानायनि उनाव जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो रायजोदो थानानै खामानि मावलांगोन होनना नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय बुंनाय थाबाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ जाहाथे नोंथांमोना बयबो नोंथांमोननि बेसेन गोनां भटखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै जोंखौ रोजा रोजा भटआव देरहासार खालायनो थाखाय बयखौबो खावलायनानै आङो आंनि बुंनायखौ बेसेनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जागोन नामा